हेल' लोगोफोर खुलुमबाय आं मीनाक्षी रामसियारि नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसियारि इउटुब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे बरायहरफिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनो आं माने स्किन डाक्टरनाव थांनो नागिरदों आरो ना आंनिया माने स्किना एसे प्रब्लेम जादों नैखि माने पिम्पल्स माखासे जाजोबदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय माने हामाखै आरो ना माबाबाबो एसे बेलेग बेलेग माने प्रडाक्ट इउज खालामबाय थादों होमबाबो हामाखै ओंखायनो आं माने दा डाक्टरनो खोन्थानोसै आरो ना हामाखै नालाय डाक्टरनो खोन्थिनो देखायनायनोसै ओमफ्राय नै दा ओंखारहांबाय आरोना आङो दा जों थांनोसै नोंथां हाय हाय मोजां थौ दा ओमफ्राय नै हेलमेटखौबो लानानै लाखाबाय हेलमेट गानाबाथ' जाखाया नालाय आजिखालि थांसै दा दे आरोबाव हायन दे दिनैनो बरमा बाजार आरोना मार मानसि जाखादों आरो बाजाराव नै बेयावनो फैदों आरोना जोङो बेयाव माने रबबाराव माने स्किननि डाक्टर फैयो आरोना ओमफ्राय दिनै डाक्टरा माने 12थासोआवसो फैगोन आरोना लोगोफोर ओंखायनो जों दा माने जोंहा बाजिलानाव हाबफैथ'बाय आरोना 12 टाइम जायाखै नालाय ओरैनो नेबाय थास्लायस्लाय होननानै सानो दसे हाबफैबाय आरो दा नै दा साहा लोंनोसै आरोना बाजिलांनायाव जानाय गावनो गुदुंबाथ' जायो ya Halo tutup ya gue tutup kan ya oh düştü var ya nay mama gelip tadı nay bahan nay biban bir tane arayı jadi bir bakır nay terus mama kan halo hayır जालांसै आरोना बाजिलानोखौजा दालि ओमफ्राय नै आं दा लेस्रा हानोसै आरोना बाजिया माने ओंखाम जालां होनबाय थादों ओंखायनो जानानै थांसै आरो दिनै आरो नै साहा लोंबावलायबाय ओमफ्राय माने आब' फैदोंमोन आरोना आब' फैनायाव आरो जमा लोंफालायबाय आरो इखिजा नै दा अमा बेदर एवगासिनो आरोना इखिजा नै ओमफ्राय लेस्रि भाजि एवगासिनो आङो गाजर साकनिबो बानायबाय नै इखिजा नै दावदै रुबाय आरोना ओमफ्राय आंना नै अमा बेदर भाजायाबो मोनबाय ओंखाम जानोसै दा नै ओंखाम जानोसै आरोना अमा बेदरा तामाम गोथाव जाखादों आरो इखिजा नै गाजर साकनि दावदै लेस्रा भाजि दालि दा जानोसै गोथावनो अमा बेदर आलु इखिजा नै जागासिनो खासेया ओमफ्राय नै बे जाहैबाय क्रिस्टिकानि जोंहा बेबो जागासिनो आरो नै ओमफ्राय नै दा ओंखाम जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय इखिजा टिभि नायबाय थादो दे टिभिनि आवाजाव टिभि थादो आरो उन फाइलों में कॉकरोच के अंडों के सिवा और कुछ नहीं मिलता। तो आपका मतलब है मैं चुप हो जाऊं साहब। मैं मीडिया का आदमी हूं। मैं टीवी न्यूज़पेपर वालों को बुलाकर रात चौहान की धज्जियां उड़ा दूंगा। क्या आप हमारी पार्टी में शामिल हो रहे हैं? वेरी गुड 1 सेकंड 500 ओके इनकम टैक्स ऑफिस
Nói là cái phở đã thằng xe rồi nè. Này, mau gì ạ? दा फैफिनबाय आरोना जोङो माबायावहाय फार्मासियावसो आरोना बेयावनो डाक्टर फैयो ओमफ्राय दा लोगोखौ डाक्टरनो देखायनो फैफिनबाय आरो आङो सेन्देल दखानावहाय हाबफैदो आरोना माने आंनो सेन्देल नांगौ जादों ओंखायनो दा जरासे बायना लांसै आरो न' नाम्बार ना नै जोंहा क्रिस्टियाबो सेन्देल गोदान मोनबाय आरो दा थांनोसै उन्दुलांबाय नै गथ'आ जोंहा एकदम नै आंनि जायलि जाबोजोब्बाय आरोना ओमफ्राय न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय लाबोबाय नै मुलिसो बायबाय नामा आंनियालाय बेखौनो लाबोबाय आरो आङो खै बोसोरैनो एखे जानै माने पार्सेल फैदो आरोना आंनि फ्लिपकार्टनिफ्राय आं माने जय एल'भेरानि माने फेस टनार होना दोन्दोंमोन बे मोनफैबाय आरो दिनै अमा बेदरखौ दा मैदुफुल बादि संगोन आरोना गोथावनो लाबोखाबाय एखे जानो बयलारनि बिखा आरो फेसुन गोजा लाबोदो आरोना जानोसै दिनै ओमफ्राय मैदुफुल बिबार दा आं बेवहाय माने बयलार बिखा फेसुनखौ एवनोसै ओमफ्राय एखे जानो अमा बेदर मैदुफुल बिबारखौ संनोसै बयलार बिखा आरो फेसुन आरोना नै गोथाव संसै आं दा Ini tahu dong baik semuanya. Udah biasa. Yang kita ada Bedor, Mwiduful bibar संगोन. Oma Bedor. Bedor. Guys, jadi nanti channel aku punya barang yang burung kan itu dengan aja. Kita अमा बेदरखौ हायखांना दोनबाय नै ओमफ्राय लोगोफोरियाव मैदुफुल बिबारखौ माने खारैदो रेबहोग्रोदो आरोना एसे गेब्लेनायनि खारै होबा मोजां जायो नालाय खिजानो आंना बयलार बिखादो फेजुनाबो मोनबाय ओमफ्राय दा नै मैदुफुल बिबारखौहाय खारै होनानै संख्रि होनानै एसे नाग्लिना होबाय आरो मिस मिस जानायनि ओमफ्राय अमा बेदरखौबो होनानै होबाय आरो दा अमा बेदरखौ होनानै एसे माने मोजां माबानानै लाबाय लोगोफोर फिथाखौ संगासिनो आरोना दा नै जि गोथाव माने मासेल' संदो आरोना एसेल' गथ'फोरनि थाखायल' जों गेदेरफोरा माने अमा बेदर बयलार बेदर दंखायो नालाय संबाय थानोसै जों वाव लोगोफोर दा आंना मैदुफुल बिबारजों नै अमा बेदरजों होनबाय गोथाव नुबाय एखे जानै माने खुसायाव एसे दालि होना होदो आरोना गथ'फोरनि थाखाय नालाय दा इबो मोनबाय आंना खुसाजों दालिजों दा ओंखाम जानोसै नै जोंहा क्रिस्टिकानि एखे जानै जोंनि मैदुफुल बिबारजों अमा बेदर बयलार बिखा एवनाय ओंखाम जानोसै आरोना दा गोथावनो
बिस्किया उन्दुनो गाबसोबो जोंहा नै दा इखौ फुथ'नोसै आङो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टाव खोन्थाहरदो आरो लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय